गोख्रै लांफैदो। लांफै लांफै। ओइ बेवाइफोर गोख्रै लांफै। এনেকুৱা কৰিলে হ'ব। बेसेबांथो केजि? 600 600। 600? 600ल'थार। आंगुरियाव 700 फानगासिनो दं, आं 600ल'थार। माबा फान्था ना फान्थि बोरमायालाय? फान्थि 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 फुल फान्थि। आচ্ছা, ओमफ्राय बेवाइफोरनोल' जासियो? दे गाबज्रिदो। बेवाइफ्रा लिंहरदो, बेवाइफ्रा लिंहरदो। बेवाइफोर फै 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 गोख्रै फै। 2 केजिल' बेदर दङ, थाब थाब लांफैदो बेवाइ सनाफोर। औ बोरमा बेदर। ओमफ्राय बोरमा जाला मा जायो? केलसियाम जायो बोरमा जाबा, केलसियामनि थाखाय 1 नाम्बार मुलि। मुलिसो? औ 1 नाम्बार मुलि केलसियामनि थाखाय। मानि थाखाय? केलसियामनि थाखाय 1 नाम्बार मुलि।